लोगोफोर थांगासिनो दं जों दायो माल लानानै माने बख' फारसे आरोना नेटआथ' बख' मादा नायदो सासेया होगोन नै फुरा 4 लाइन लामा बेखौनो बनायबाय थादों आरोना जों दायो बख' एरिया हाबफैबाय बिराद जाम जायोलै लामायावनो बा लामा एरायनो जायगा मोनलायलाया नुवाखै गारियानो गारि आरोना नै पुरा गारि जामानो जाम आरोना बेफोराव ब्रिज मोनलायबाय नै दंगा मानाय जेनबाय पुरा दिबिया माल लादों माने मेन रड थालायाव होनाया बे आरोना लामायानो जोबथा गाज्रिलै नै ससेल' दाबो ससे जायोसो लामाफ्रानो बेयावबो आरो डिबिएम जासिगोनलाय आरो ओइ गोसोम नुनायाव गारियानो पिकआप लालाय बा बिराद गोरलै जायो आरोना डिबिएम माल लाबा बिदि जानांगौ आरोना लामाया बिदि जाबा हले फायसो गवालपारा डाइरेक्ट क'क्राझार थांगोन आरो बे लामाया अबाथाय खालामनो हालालै मालाय गारि फिसाफ्रा जोंहाथ' माल लानाय नालाय हालायलाङा ओमफ्राय दै हाद्रि बारा जानायखाय दै होबाय नङाबा हाद्रिजों गारिखौनो नुलालायामोन आस्टेलै बेथा नांजागोनबो नङाबा हेल' गाइस जोंना दायो मेसिना नै मा सिस्टेम मेसिन नायनो आरोना नै लामा थारैनो दंलाबायो ओमफ्राय हरैथ' फुरा हाद्रि जानायखाय दै सारदों आरोना हनै हाद्रि जानायखाय दै सारदों आरोना नै जोंनि गारियानो बेबो लामाया जोंनिबा दायो बर्थमान जाजासिमा जेब्ला जाखांगोन अब्लासो जोंनि नंला होननांसिगोन माने जों खामानि मावनाय माने जोंनिखौ होननांसिगोन बिदि आरोना लोगोफोर दायो फुरा सोरबाया रेस्ट लादों नै साइडआव रेस्ट लायो बे लाइन गारिफोरा नै ना पाम्पसारफोर जादों नामाथाय आल्ट्राफ्रा हाद्रि खुफुंलायो हनै मालाय जोंनियाथ' बिदि हायालै जोंनिया मोनलायबाय नै फुरा हाद्रि गारिखौ नुलालाय आरोना ओरैबायदि अबस्था बेजों आरो लामा जायगालायबाय आरोना नै फुरा दाबो जाथ'वाखै बेजों लामाया सिंगेलसो दाबो बेजों गवालपारा साइडजों नै जोंना मेसिनफ्रा लामा थारैनो दङ नै बेयाव खामानि सोलिथ'वाखै नालाय बे थाथ'बाय आरोना नै माने बेबो माने खामानि जाबाय थायो दिनै हा गारनाय गैया नालाय हा गारनाय थाबा जायो खामानिखौ जागोन आरो ब्रिज फिसा जागोन आरोना दै बारग्रा नै ओमफ्रायथ' दायो थांबाय थादों बख' गवालपारा लाइन दुधनाय साइडजों आरोना दुधनायथ' थांद्राया जेनेबा दुधनाय थांनाय लामा क'क्राझार थांनाय लामा बे आरोना दाबो माहाबा जाबावाखैनि लामायानो नै बेबो जागोन माने फुरा नै बेयावबो केम्प दङ मोनसे बेबो जोंनिनो जाहैबाय जोंनि मानसि थायो आरो जेनेबा मिस्ट्रिफोर थायो दालां बनायग्रा मिस्ट्रिफोर नै आरोना बेथ' नङा नै ओमफ्रायथ' नैखौ ब्रिज जागोन जाहैबाय मोनसे दै बारग्रा बेयो साल बागानलै लोगोफोर बालुफुंनि बायदि आरोना बालुफुं लामायाबोथ' बिदि साल बागान दं नालाय एकदम बालुफुं बायदि मोनलायलायदों आरोना आङो ओरै फैनानै ओरै फैनो मोननानै फुरा बालुफुंफोर बायदि मोनलायलायदों आरोना बालुफुं टिपियाव थांनाय बायदि फुरा साल बागान गोजा बेयो लोगोफोर नै नायनानै ला गासिबो साल बागान ओमफ्रायथ' जोंना मेसिन लामाथारै फुरा लामा बनायनाया फुरा जागासिनो दंना दायो सोलिदों फुरा खामानि
आरोना नायलांदो लोगोफोर नै बेयावबो मेचिना मोनसे खामानि मावबाय थादों आरोना नै बेयावबो मोनसे ब्रिज जागोन नै मेचिना नै फुरा खामानि मावदों आरोना नैयाव नै ब्रिजनि लेबारफ्रा नै फुरा खामानि मावबाय थादों आरोना साल बागान बेयो लोगोफोर साल बागान फरेस्टबारि जाहैबाय नैबावबो मोनसे ब्रिज जागोन आरोना नै बेयावबो मोनसे दै दं नालाय दलं नैबाव माने ब्रिज जागोन माथो आसोला सहैगोन मालाबानो मालाय सासे गारना फैबाय नै सासे गारना फैगोन मालाय मालाय गारि फिसाफ्रा बिराद बुगाथारलै नै जोंना गारना फैबायानो आसोल थां बेल' फुरा लुदिं नामालै लासै सलायलायदों माथो